बिखुनजो माखौ एसेबां गिदोंब्रा नोंलाय आं थासान्दियाव ओंहाय गियाबा गारिखौनो माबायदि सलायथारो हनै अट' गंसे थांगासिनो हनै अट' गंसे नुबायना हनै थमथमा हनै नों एसेबां टेनसन लानाङाब्रा बिखुनजो सना ओइ बे अमा राजाया नोंखौ जम राजानि बिहामजो खालामाब्रा बिखुनजो सना जायखिजाया गारिया मोजाङै सलाय थाबैनो डाक्टरनाव मोजाङै मोजां मोनहैनांगौ जेबो नङालै आइ बिखुनजो आं नोंखौ मोजाङैनो लांगोन ना डाक्टरनाव आं बायदि सना बिजामादै बहा मोननोब्रा गावनि खामानि थानानैबाबो नों बायदि बिखुनजोखौ आं डाक्टरनाव लाङो अब्लाबो अनदों होननानै नामानो मालाय सनथलाखौसो अनो बिजामादै सासेखौसो थाङै थुङै बे बिजामादैयालाय मानो नांजाबाय थायो सनथला जावैसोखौलाय मा नांग्रांबाय थायो नोंलाय नुबाय सासेखौ माइ गाब सासेखौ जुजाय माबायदि बिजामादै अनो नोंलाय आंलाय सानदोंमोन बिजामादै एमएलए खाय बेदरखौ दरनै बारा मोनजागोन होनना नाथाय गैया मालाय सनथला खाफाल जिलाखौसो मालाय अनफा मा खालामनोब्रा आंहा अनजायानोबा मालाय सासेखौ ख सासेखौ अ बेनो जाबाय नोंनि बिजामादै अननाया बारा आंखौ जावलाबाय थानाङा दोङो आवलिया बोरमा फाग्लाजों अरजानाय बोरमा फाग्ला जायफोरा सैमा फाग्लाजों अरजादों बिसोरबो मालाय मुलि फोननानै हामदों बिजि थुजाबानो मोजां जादों बिबो अरजानायाबो मालाय थिग टाइमाव मुलि मोननानै मालाय हामदों नोंलाय बोरमा फान्था बे फाग्लाया अराखै बे बेनिखायनो गोदाव सोराव बखिलाबाय थागोन आइ बिखुनजो आं नोंखौ जेसेबां अना मानो नों जेब्लाबो आंखौ नायख' खालामोब्रा सासेखौसो ख' आंखौ अ सनथलाया मा बान होनानै लाखोलै नोंजों एसेबां अनजायो अनो आंहा मालाय बायदि सावलुन बावलुन नङा मालाय मिहि गुरै आखु भद्रद्र जाम्बा जाम्था साननानै नोंसोर बायदियासो थगायलाबायनो नागिरो आंहानि जावैसो सनथलाखौ नै नुबायना डाक्टरनाव लांनाय नङालै आं बोराबबा आं हले बोराबोलै जायखि बोराबाय था आं हले बोराबायलै आं हले डाक्टर लांलालै दोन नाङा हारसिंनो थांगोन नांलायबाय थानाङालै नोंसोरो बास नोंहाबो खबर लाहैनांगौ बर'फोरा बुलाय सुलाय जालायगासिनो ना माबा सावथाल दावराव बर' दावराव बेवहाय नोंहा भाषण हैनांगौलै बस बेखौनोथ' सानदों आंहा सावथालफोरजोंबो मोजाङै जानानै थानांगौ ना फारसेथिंजाय बर'फोरखौथ' अनखानांगोन बेनिखायनो माबा मोनसे डायलग मारिनांसिगोन आरो जाहाथे मोननैबो पार्टी आंखौ मोजां मोननायनि भटनि थाखाय नोङो मालायखौबो बोजोबनानै लागोन नोङो माथो खालामनोब्रा जोंफोरबायदि एमएलएआ बेफोरबायदि पलिटिकेल गेलेयाबा देरहायालै आइ बिखुनजो आंनो हारसाफोरनिबो भट नांगौ आंनो बांगालनिबो भट नांगौ आंनो सावथालनिबो भट नांगौ बेंगलिनिबो भट नांगौ आंनो मियानिबो भट नांगौ बर'निखौथ' नांगौ बेनिखायनो गासैबो मानसिनिफ्राय भट मोननो थाखाय आं गासैबो मानसिखौ लजेन होनानै दोननांगोन बुरखायनांगोन बर'निल' भट मोननानै आं देरहानो हायालै मानो होनोब्ला जोंना बर'फ्रा गावस्रालायजोबनाय दङ बेनिखायनो आंनो गुबुन हारिनिबो भट नांगौ नों मा बुजिनो आइ सना नों मा बुजिनो मा बुजिबायनोसै जोंलाय बेखौल' बुजियो आरो बर'आ जेब्लाबो जौगानांगौ बयजोंबो नासयजानाया बयजोंबो मोजां मोनजानाय जानांगौ बास आंहा बेखौल'सो मिन्थिगौ दा लेखा रोङा मा जाखो नै बे गावरायनायाबो मिन्थिजोबथारगौ गासिखौबो नों भटनि थाखायनो जानला मानला मानसिफोरखौ गावनि खालामजोबनानै लाजोब्बाय मा खालामनोलै आइ बिखुनजो सना भटनि थाखाय खैलाखौबो सना होननानै बोजबनानै लानांगौ जायो रुफाफोरखौबो डायमन्ड होननानै साननानै लानांगौ जायो बेनिखायनो आंनो गासैबो मानसिनि भट नांगौ गोसो गैयाबाबो गासैबो मानसिखौ अनफ्लाजोबनांगौ मिथिबाय आइ बिखुनजो सना दान नोंनि डायलगा जाबाय आं मिन्थिया नों मानो मिन्थिया जानांगौ गावनि बिमाखौलाय 22 डिसेम्बर खालि नोंसानि बिमाया बहा थांनायमोन बेबो हराव आइया सासे जार्नालिस्ट मानसि हर सान जेबो थि टाइम गैया रादाब दिहुननांगौबानो बियो हरावबो ओंखारलाङो आरो 22 डिसेम्बर खालि बे बहा थांदोंमोन आं जेबो मिन्थिया थगायदों नामा नों आं मानो थगायनांगौ सार आं आइ आफानि खामानिखौ जेबो मिन्थिया आरो आं मिन्थिनायबा खोन्थाखागौमोन नोंबो बिमाजों लोगो नामा नोंबो बिमाया बहा थांदों बहा थाङाखै बेखौ मिथिखोमानानैबो खोन्थायाखै नामा आंखौ बेफोरबायदि बुंनानै लाब गैया आं जेबो मिन्थिया हामगौ नामा मानसि गेदेरजों बिदि रायलायनो सनमान होनानै रायलाय आं सनमान होनानैनो रायलायखादों जाबाय आरो नोमाया फैबा पुलिस थानायाव लिंहरदों होननानै खोन्थाहैथां जागोन दे आयौ बाला पुलिस फैलायथारदों आयो फैदोंथ' आरो नोङो पुलिसनो मा होननानै खोन्थाखो आं जेबो मिन्थिया नालाय मिन्थिया होननानै बुंदों आयै नों माबा मोनसे गोरोन्थि मावलायबाय नामा आयौ बाला आंलाय मानो गोरोन्थि मावनांगौ बालायौ बाला अब्ला मानो पुलिसा नोंखौ नागिरफैदों बे पुलिसफोरालाय आरो जार्नालिस्टफोरखौ रिपर्टारफोरखौ बिदिनो नागिरफैखायो आरो पुलिसा नोंखौ थानायाव थांनो खोन्थादों आयौ बाला नोंगौ औ आयै नों मा दाय मावदों आयौ बाला आंलाय मा दाय मावनांगौ जाखो आयौ बाला दाय मावदोंबा खोन्थानानै लाखा आरो माबाफोर गोरोन्थि मावदोंबा सुद्रायनो नाजा नोंसांनि बिमाना
नोंनि बिमाहाय यानो जादोला ओंखाम संनानै दोनखाबायबा ओंखामखौ जादो आं उनाव फैनानै जानोसै अके आं हाफांमोननाव थांनि माबा मोनसेथ' दाय मावनानै लाखादों बियो नङाबालाय मानोथो ओंखाम जानो फैनाय मानसि हाखु दाखुनो थांफिननांगौ जाखो बे आइयाबो खैफोदखौ मानो आखाइ फुवारनानै लिंहरबाय थायो सोंबाबो मोजांखौनो खोन्थाया मा जाखो दावसे देलाय आयु बाला बिदा फंबाय सानैबो खाब्राब्रा माबाहाय मोनसे खोथानि थाखाय फैदोंमोन आं मा खोथा नोंजों रायलायबा मोजां जागोन ना हाफांजों रायलायबा मोजां जागोनथाय हाफांजोंनो रायलायदो हिनजावजोंसो हिनजावनि खोथाखौ बुजिलायगोन दा नों आंनि खोथाखौ बुजियाखै आरो आं ना मोदायनि भाषा रायलायखो ना दानबनि रायलायखो ना भगवाननि रायलायखो ना आङो पिकासनि रायलायखो ना दाइनिनि रायलायखो ना आङो जिउमानि रायलायखो आत्मानि रायलायखो आंलाय माखौबा हिनजावजों हिनजावल' बुजिलायगोन ने खोनासं नोंनोनो खोन्थानोसै आं न' सिङाव फैदो न' सिङाव थांलायलायला नामा बेवहायनो बाहेरावनो रायलायनोसै दे ओइ जाथि नों न' सिङाव थां नारजिबोदां बहाबा साहा लोंहैनानै रायलायनोसै नामा बाय मानो मा खोथा बेवहायनो रायलायना नारजिबोदां मा नोङो हाफांखौ गिदों आरो मानो गिलाबायनांगौ जाखो होमबालाय माथोबाव आंजों गारियाव गाखोफादोबा स्कुटियाव बिनि उनावहाय एसे खनायाव थांनानै रायलायहैनोसै मा गोदाव सोराव आं जेबो रायलाया बेवहायनो रायलाय बाथ्राफोरा एसे रिस्क गोनांसो दै आंलाय नोंखौ फोथायनानैसो आं नोंनो खोन्थानो नागिरदों दा नोंहा बेखौनो बुजि खोथा बुंथारो बालनि मानसिखौ हेफाजाब होनो नागिरो उल्था माबा माबिसो सानखोमायो आरो आंलाय मा सानदों नोंखौलाय माथो खुदुमनायनि खोथा सानखोमायाखैथ' धोद मा गोदाव सोराव आच्छा सरि आंजों रायलायदो दे आंनि स्कुटियाव गाखोफै माथो खोथा गाखोफैहाय नङाबा हमख्रब हमसिबाबो लानानै थांनां बालि मालायनि हौवाबाबो र बिदि खालामद्रायनो नाङा आयौ बाला बालनो बेदां खोनासं आं जेखौ नुदों बेखौ नुवाखै होननानै गलि फारसे एरायख्लेनाय बायदि एरायखेदो आरो मानि थाखाय मानो होननानै बुङोब्ला नोंसा नोम्फाखौ दसे समनि थाखाय आंनो नांगौ जादों आरो बे खोथाखौ नोंनि नोमानो दाखोन्थाय मानो होनोबा कनफिडेन्सियेलि ना मा होनो बिदिसो आरो एसे बिराद गिदिर रहस्यमय खोथा दङ बेखौ जानला मानला खोन्थाजाया मिथिबाय बेनिखायनो नों नोंसानि बिमानो दाखोन्था बानलु बेदां दसे समनि थाखाय दावसे देलायजों मोनसे मिटिं दङ बेवहाय थांनानै फैनि आं बारा गोबाव लाया नोंसा नोम्फायाबो बुंबावबाय दाना नोंसा नोम्फाखौ लांनोसै दे नोंसा नोमानोल' दाखोन्था जोंखौ लाइन मारिनो थांदों होननानै मा गोदाव सोराव बुंखाबाय आरो बे बानलु बेदां बिमानो खोन्थाहैनो हागौ ना ओइ बानलु बेदां नों खोन्थानाङा दे आं मिथिनायावथ' जाथियाथ' खोन्थाखानाय नंखाया आरो उनाव मिथिबाबो जेबो नङा दे दाल' खोन्थानाङा आरो नङाबा हाफाङा जोंखौ होसोबोथारगोन ना आंनि फिसायखौ बहा लानानै थांदों बियो होननानै मिथिखादोंबालाय आफाखौलाय मानोथो लांनो नागिरदों बाथामिस नोंसा नोम्फाजों मोनसे गिदिर खोथा दं होनदों आं बालनि बेयो आंनि प्रफेसनेल खामानिनि थाखायसो मिथिबाय बेवहाय गावनि बेक्तिगत खोथा आङो जेबो रायलाया नोंसोर नोम्फाजों हायोबा नोंबो गाखोफै स्कुटियाव आंथ' जेबो बुङाखैना दा आफाखौ जेरै लांदों एरै मोजाङैनो दोनफैफिन न' ड्रामा न' थ्रिलार न' सासपेन्स आयुलै बाला आयुलै आं नोंसानि बिफाखौ जेरै लांदों एरैनो दोनफैफिनगोन मिथिबाय अके नोंसिनि आखायाव आधा घन्टाल' टाइम दं थाबनो आफाखौ दोनफैफिन अके बस ओइ नारजिबोदां नोंना फिसालाया देरथारबायहाय बाला जाबाय दे माबारथौ अके बानलु बेदां बाय बानलु बेदां आंखौ गाज्रि मोननाङा नोंसानि न'आव फैनायखौ फावगालियासो आंखौ लिंहरदों आं मिथिगौ नों आंखौ नोंनि सेराव थाजानायखौ लुबैया अब्लाबो फावगालि लिंहरनायखाय फैनांगौ जाबाय लोगोसे दाखालि फावगालिया जोंहानि न'आव थांनायाव बेनि सार्जारा थाबोदोंमोन जोंहानाव बेखौनो होफैदों आंथ' नोंखौ जेबो बुङाखै जाहानाव फैनायखौ औ नों आंखौ जेबो बुङाखै अब्लाबो नों जे बुंदोंमोन ना आं मा बुंदोंमोन बेखौ बावगार थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै गोदान जेबो सरजाबनो नागिरनाङा जेरै दं बेफोरबायदि थाबानो जाबाय आरो आं दाखालि मा बुंदोंमोन बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बाखि जेबो नङा जागोन दे बानलु बेदां बाखि आं जेबो नोंनि हेंथा खामानि मावा माबा होनलायबाय नामा बानलु बेदाङा बानलु बेदां मा होनलायखो नों सिखिरिखौ
आंथ' जेबो बुङाखै नोंजों बारा थिग गैलाय लाङा सिखिरि बानलु बेदाङा नोंखौ रायदों नामा रायाखै बेना खुगाया एसे खेबजांजांखा थौ सिखिरि न' सिङाव साहा गोथाव फुदुंना हैनो आं नोंनो जागोन दे आरो नों खुगाया सामलायनोबा सामलाय एसेबां अन्थाव बाथाव सिखिरिखौ जेबो दा बुं नों आंलाय मा बुंलाबायनांगौ जाखो जेबो बुङाखै आं दासो स्कुलनिफ्राय फैदों नोंसा नोमफायालाय दा फैनानै सोंफैबानो जाबाय आरो सिखिरिखौ जेबो बुंनाङा अके आंलाय मा बुंनांगौ जाखो बे सिखिरिखौ बानलु बेदां नोंनि बिजाया जाबायथ' जापानाव थांनो थाखाय गासिबो रेडि जाखाबाय होननानै बिजा एजेन्सिया नोंखौ बुंहरखाबाय दानि माथो आंनाव फनखौनो फैयाखै आरे आंनाव फन खालामनायखौनो नोंनाव फैनाय बायदि बुंबायब्रा आं माला थांगोन नोंलाय जापानाव नेक्स्ट मान्थआव फेब्रुवारियाव मोजांनि बाथ्रा बे खामानियाव आं नोंखौ हेफाजाब होदों होननानै रावनोबो दाखोन्था बेफोरबायदि खिन्थाथिंलाबायनो आंहा टाइम गैया आंनि सायाव फोथायनाय लाखि आंबो नोंनि सायाव लाखिगोन अके फैदो न' सिङाव अके